बेथ' लेंलांनाया खनब्रै ना खनबा जादों, 6 बारसो जादों होनना बुंदों आरोना। बिदि जादों। अनेक गावसिनि गामिनि मानसिफोरखौबो बेबायदि खालामो, फिसाय गैयैखौ बिराद नोजोर होयो। बयबो मिथिगौ माथो, आयौ दुनियानि गावसिनि एरियानि खाथिनि मानसिफ्रा आंनाव फन हरदों, खोन्थाहरदों, बेबायदि मानसिखौ मानो नोङो मामा हमखो माखो होननानै। अनेक दं, अनेक गावनाव बे 6 टेब्लेट ना मा बे थाखायो जाहैदों। दाना बे 6 टेब्लेटखौ खर' सागानायनि होननानै जाहोबायनो। बेनो पार्सनेल रुम दंनो, बे रुमावहाय लानानै थांनानै दोनहैनानै दाना बे बिसिनायावहाय दोनहैखांनाय लोगो आरो मा होनो मोनसे टेब्लेट जाहोबायनो, बेखौ जादो, बारा साद्रायबा खर'आ गाज्रि जागोन होननानै बुंनानै आरो टेब्लेट जाहोबायनो। उन्दुलांनायनि ना मानि, जायखिजाया 2 घन्टानि उनावसो माबा मोनदोंनो, हुस मोनदों होनदों गावबो। बेखौ खुलुमबाय, आंनि बुंनायफ्राव बबेबा मिस्टेक जाबायबायोबा आंखौ निमाहा होदो। आं दाखालि फेसबुकआव आरो इउटुबाव कमिउनिटियाव आं होदोंमोन, साननै सानथामसो थानानै आङो भिडिअ लाबोफिनगोन होननानै। आंनि हिन्जावा खाराखै, मानि आङो ओरैनो न'आव थाहैथ'दोंमोन आरो रागा जोंदोंमोन आङो, बेवहाय न'आव थाहैदोंमोन। ओमफ्राय दा मैया फैफिनबाय। बिमायाबो रायज्लायहरदों, बिमायाबो मोजां रायज्लायहरफिनदों। बहुद गाबदोंनो, दुखु मोनदोंनो, मानि आं रागा जोंनानै बुंदोंमोन नालाय, आं लाला माला होनदोंमोन नालाय, ओमफ्राय बहुद गाबदोंनो। मानि आंनि थाखायनो फुरा बिदि गाबदों होननायखौ बिमाया खोन्थाहरबाय, रायहरबाय। बेनि थाखाय गाव फैफिनबाय आरोना, फैफिननायखाय फैफिनबाय। ओमफ्राय आङो भिडिअ लाबोनो होनदोंमोन नालाय, ओमफ्राय आं जेलाव दङ समावनो, मानि आं साननै सानथामल' जादों, बे समावनो आंखौहाय बियो ओरैबायदि खालामदों, बे रिदु होननाया ओरैबायदि खालामदों होननानै बे गावनो आंनो खोन्थाखादोंमोन आरो। ओमफ्राय खोन्थाखाबाय नालाय, ओमफ्राय गनायबाय आं, थेवबो आं सिरि थाबाय। बेफोरबायदि जबरदस्ति खालामनायखौलाय आंलाय माथो होननानै आं सिरि थादोंमोन। ओमफ्राय आं गावनो होनबाय, केस होगोन मा होगोन होननानै बुंबाय नालाय, केसखौथ' होमबालाय होबायबो आरो, सिरि होनाय जाबायमोन। ओमफ्राय बिसिनो खोन्थाहरबाय, नोंनि फिसाया एरखम मावदों होननानै। बिसिनो खोन्थादोंमोन, गोबां नेगेटिभ खोथा रायलायनाय दंमोन कल रेकर्डआवबो। आङो गासिबो बेखौ होजोबनो हायासै, मानो होनब्ला आरो बे भिडिअखौ आङो ससियेल मिडियायाव भाइरेलबो खालामखानाय नङामोन। मानो होनोब्ला ओरैबायदि जादों, केसआथ' आङो सिरि होनाय जाबायना, बिसियाथ' आंना हिन्जावा होनो होनखानाय नालाय, केसखौ आं क'क्राझार पुलिस थानायाव हैनाय जाहैबाय। ओमफ्राय कर्टआवबो स्टेटमेन्ट होनानै डाइरेक्ट होनानै फैखाबाय। बेनि उनावहाय मानसिखौ हमदो, नंगौबा हमदो होननानै बुंखानाय नालाय, ओमफ्राय बेयावनो हिन्जावखौबो स्टेटमेन्ट खालामहैबाय सिभिल हस्पिटालाव स्टेटमेन्ट खालामखांनायनि उनाव बेनिल' प्रुफ मोनबाय आरो। प्रुफ मोननाय लोगो खोन्थाबाय, मानि होनबाय आं माबाखौ आयस पुलिसखौ बुंबाय आरो आं, नंगौबा बाथ्राया सैथोबा हमदो होननानै बुंबाय आं। ओमफ्राय बाथ्रायाथ' सैथो नालाय हमबाय आरोना। आरो हिन्जावाबो नोंगौखौ खोन्थाबाय, मानि गाव गोसो जानानै थांनाय मोनब्ला बेफोरबायदि खोन्थानाय नङामोन। गाव होनदों, गाव खोन्थानाय बायदिबा कारखौथ' गाखोनो हाया नालाय आंनि हिन्जावा, खनसेबो कार गाखोफेराखै। ओमफ्राय ओरैनो कार गाखोनो हायैनि जुनै आं सिगां कार लादोंमोन ना, कार गाखोनो हायैनि जुनै आं बेनो स्कुटि बायना होनाय जादोंमोन। बेजों जों थांनायाव नानिखौ दोनहैनो होननानै। ओमफ्राय खाफाल गाज्रि, जेनेबा जेल जानांगौ गोनां जाना फैबाय। ओमफ्राय बे समावनो मानि आंनि हिन्जावा कार गाखोनो हाया, आंखौ नायोमोन, बिदिनो खननै खनथाम नायदोंमोन। ओमफ्राय नायफैनाङा होनना बुंदोंमोन आं। बे समाव मानि बै हौवाया आंखौ नायनो होननानै लेंहरबाय थायोनो, फैसा नांगौनो, नायनांगौनो, बांद्राय मानसि नायबाय थायाबा मानसिफोर नायफैयाखै होननानै रागा जोङोनो, बेफोरबायदि होनै थगाय लेंलाङोनो बिमा बिफाफोरखौबो। आरो फैसाया दैलि अबावबा बेरायहैब्लाबो 500नो 1000नो जोंनि बिमा बिफानावनो बिनानै लांफैबाय थायोमोननो। खिन्थु आंखौ बे हृदय बसुमतारी होननाया हारसिङै बे खनसेल' नायदों। ओमफ्राय आंनि हिन्जावखौ लानानै खनथामल' नायदों। ओमफ्राय बार बाखि अबावबा लानानै बेरायहैनाय मानाय आइया खोन्थादों हिसाबाव, बेथ' लेंलांनाया खनब्रै ना खनबा जादों, 6 बारसो जादों होनना बुंदों आरोना। बिदि जादों। ओमफ्राय खननैसो लांनायावहाय मानि लामा
आं नोंना फिसाया जि सिख्लाबो लानानै नैबे हाग्रायाव बानायो नैबे हाग्रायाव बानायदों बिदि बिदि होननानै जेराव मोनाव बेयावनो माने फुरा बुङै बुङै फुस्लायो आरो नोंनि फिसायाबो जादोंबा नोंबो जादो मादो होननानै बिदि होननानै फुस्लायबाय थायो आरोना फुस्लाय दा ओमफ्राय गैया आंनि हिन्जावाबो थांनो नागिरानो आं बिदि जानो हाया बिमायाबो नायखांग्रा बिदि जानो हाया जाहैबाय दाना उफाय गैया माने स्कुटिजों थाङो फैयोमोन आरो ओमफ्राय ओइदिनखालि लास्ट थांनायाव आंना उकिला 45,000 ना बेसेबां फैसा हैनांगौ दंमोन 45,000 फैसाखौ बिमानि आखाइनिफ्राय लांबाय ओमफ्राय आंनि हिन्जावखौबो नोंबो थौफादो होननानै लिंलांनो सोरबा बिबोनां थांफानो नारबाबो सोरबा गामिनि सासेनि मानसि लांफानो थिनब्लाबो बिमा बिफाया लांफाया जाहैदों ओरैबायदि फाल्तु बे मानसिया ओमफ्राय बिदि होनबाय नालाय थांबाय लानानै थांबाय क'क्राझार मोनैनि सिगां खननैसो गोबालांखादोंनो ओमफ्राय गोबालांबायनो जेनेबा हाया नालाय खर'आ गोबाबाय ओमफ्राय मुलि बिनाया दाना गावनाव बे 6 टेब्लेट ना मा बे थाखायो जाहैदों दाना बे 6 टेब्लेटखौ खर' सागानायनि होननानै जाहोबायनो ओमफ्राय 6 टेब्लेट जाहोबाथ' मा जायो बेखौथ' मिथिखायो बिदिनो बयबो दाना बिदि जाबाय नालाय थेवबो बोरैबा खर'आ रासिन सासिनबाय नालाय खर'आ रासिन सासिन मोनबाय नालाय दाना थेवबो माबाबायनो ओमफ्राय मोनसे होमबालाय खर' सादोंबालाय मोनसे जायगायावहाय आनै दं आनैनावहाय थाहैथ'नोसै आनैनाव होननानै बेनो पार्सनेल रुम दंनो बे रुमावहाय लानानै थांनानै दोनहैनानै दाना बे बिसिनायावहाय दोनहैखांनाय लोगो आरो मा होनो मोनसे टेब्लेट जाहोबायनो बेखौ जादो बारा साद्रायबा खर'आ गाज्रि जागोन होननानै बुंनानै आरो टेब्लेट जाहोबायनो उन्दुलांनायनि ना मानि जायखिजाया 2 घन्टानि उनावसो माबा मोनदोंनो हुस मोनदों होनदों गावबो बेखौ गासिबो माने थानायाव बुंना होजोब्बाय गासिखौबो माने खर'आव बुंना होजोब्बाय आरोना बेफोरबायदि जबरदस्तिसो खालामनाय जादों दा आंनि हिन्जावखौ बेखौ माने दा बेनि थाखाय बेखौ केस होनाय जाबाय गावनो होदों गावनो गासिबो माबा होजोबखादों माने आङो थांनाय फैनायनि एसे एनै थांफानानै होफाबाय आरो बेनोसै आरो